आंनि खाथियावनो एनिमि फैबाय आङो मेरे पास एनिमि यस hey emang bilau sar जल्दी जल्दी जाबाय आंखो Why? खाथियाव इने न'आव थांदों नजा सिदा Marked a location. Itu pada Yêu ghé thằng Ini nggak ada ya? Ini. नुवाखै? Tapi deh, yo danger sih ya no. Watch out!
ना लाइफ जो I'm out. Need ammo. नहीं है भाई. enemy laki भाई ने गुनाहगार क्या है Mutera. होदो हमदों आंनिया थानो गायाव खासे दोङो खिरखियाव ए माखैनो खिरखियाव खासे दं ओमफ्राय सायावथ' सानायाव गाखोना दोनखायोनो स्पिड नै दा फैबाय नङा हमदो गाव काजायाथ' र' बहुत सही है हरबाय नोंखो सासेया हायदे रागो मोजां नोंखो नायबानो हरगोन इयो तो रुको जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का र' लादो M24 बायदि मोनदों आं 2,000 years later. हरबाय जालाय हाबावनो हायो दे दोङो थानांगो दोङो Watch out. हायदे गैया Watch out. हायदे ओइ जाबाथि सायाव थांबाय बेहा सायाव दोङो सायाव बाख्लायबाय नामा
सेम लगे Đây đi gấu này khang sih bisa dari rap harang nih. Alright, thằng Đức là má nó sao với thật nhiều. Tarik kau ke baru. Menurut Nokia. Tarik baik. Kalau lagi होगा. Watch out! Mungkin akan balik ya. Mukhim. Korea. अरे भाई देखते अरे यार दो ही है बाहर का इसके पास ग्रोजा है ये तो ले लो दो बंदे बाकी और भाई क्या ही कैंपिंग करके बैठे है मत करो मैं रूम से जा रहा हूँ खाना पड़ेगा इधर से भी देख रहा हूँ दिन से आ सकते हैं इधर इधर गाड़ी निकाली Marked a location. भाई हेल्प देख दे हेल्प देख मेरी
आं न'आव मा बातासो लांदो सोलाबा आङो बुंबाय दं आंहाबो रावबो न'आव नेगासिनो आं दा न'आव गैया सिं अ दा आंहा दे